जय हिन्द। जेब्ला बिथां प्रमद बर' सारा बिटिआरनि CM जाबाय अब्लानिया आङो जोंनि गेजेराव आंजों थानाय गिदिर उन्दै आङो सानफ्रोमबो बुङोमोन बड'लेण्डबो गैला NDFBबो गैला आरो बिथां प्रमद बर'नि सरकारखौबो सानसे हारसिं खालामगोन। फै जोङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बिथां प्रमद बर' सारनि बड'लेण्ड सोरजिनो नागिरनाय बर' हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो नागिरनाय थैथां जुजिनाय बिथांनि दुखु गोनां बाथ्राखौ बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो सावरायगोन। भिडिअखौ मोजाङै खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। गिबियावनो आङो गासै जोंनि बर' हारिनि आंनि भिडिअ नायगिरिफोर UPPLनि आदामोन, फंबायमोन, बिनानावमोन, आब'मोन आरो BPFनि आदामोन, फंबायमोन, बिनानावमोन, आंखौ वान साइड साननानै मालाबाबो गाज्रि मोननाङा। आं बुंनांगौबो जेबो बाथ्रा गैया। नाथाय आं बर' हारिनि जानानै बर' हारिया फिउचाराव मा जाहैगोन, इयुनाव मा जाहैगोन, बर' हारिया जोङो माबायदि जानांगौ, जोङो सासेया सासेखौ सनमान होलायनानै खामानि मावनांगौ, सासेया सासेखौ उन्दै गेदेर सनमान होलायनानै बाथ्रा बुंनांगौ, नङाब्ला जों मा जागोन। आं बैफोरखौ साननानैसो बर' हारिनि थाखाय आङो भिडिअ लाबोयो। नाथाय आंखौ गोबाङानो वान साइड भिडिअ होयो होननानै गाज्रि मोनो। आं रावनिबो दिनैसिम थाइसेबो मोनजायाखै आरो आङो रावजोंबो दिनैसिमबो ओंखाराखै। आङो फिउचारनि इयुथ्सनि बर' हारिनि माबायदि जानांगौ आं बेखौसो साननानै आङो भिडिअ लाबोयो। मायबा मोनसे गोरोन्थिफोर जायोब्ला आंखौ निमाहा हो अननानै। बर' हारिनि फिसा जेन्स होननानै आं बेखौल' सानो, जाहाथे आंखौ रावबो गाज्रि मोना। दा आङो फार्स्टआवनो बुंदोंगोन 17 बोसोर BPF सरकार, बे समाव जोंनि साखाथियावनो टिका मावनाय जोंथ' सिनायामोन, मोनथियामोन, गोबां धोनि जालांदों। जेब्ला 17 बोसोर जोबो अब्लानिया बिथां हाग्रामाखौ जेनगोन बायदि मोननानै थिकादार जाबाय, रां थाखा खामायबाय, गारि गिदिर बायबाय, न' बिल्डिं लुबाय, थांनानै थाखा फैसाखौ हिनजावबो दङ सासे सानै आरो साथामालासै सोरबा सिख्लानि उन उन बेरायहैबोबाय थाखा फैसाखौ लानानै। फैसाया सोरनिफ्राय जादोंमोन? जोंनि बर' हारिनिनो फैसामोन। बबावबा टिका मावदों, टिकाखौ मोजां मावाखै, फैसाफोरखौ जादों, फैसा दोननो जायगा गैया, फैसा सिफायनो जायगा गैया, न' लुदों, बिल्डिं, गारि बायदो आरो एक्सट्रा फैसाखौ बबाव दोननो। बिथां हाग्रामा साराबो दायित्व लायाखै जानो हागौ, सोर बबेयाव मा मोजां खामानि मावहैदों। जोंनि साखाथिनिनो मानसि। दिनै रां रुफाबो जाबाय, सिख्लाफोरनि खिथौ खिथौ खारफानानै फैसाबो गारबाय, हाग्रामाखौबो गारबाय। दिनै बैफोरबायदि मानसिया गाबोननि समाव हाग्रामाजों थांफानानै हाग्रामाजों थांनानै हाग्रामानि गोदोनायाव आर'नाइ सोहैफिननो बारा सम नाङा। बेफोरबायदि मानसि दङ। बिसोरो हारिनि थाखाय खामानि मावग्रा नङा, बिसोरो गावबा गावनि लुबैनायखौल' सुफुंनाय, गावनि उदैनि आरो सोरनिबा बायदिसिना XYZ। बेफोरबायदि मानसिफोरखौ जोङो बिथां हाग्रामाजों नुफिननो गोनांब्ला आरो बिथां हाग्रामायाबो बेफोर मानसिनिफ्राय हुसियार जानांगौ। बेफोरबायदि मानसियानो मानसिखौ बुथारो, बोख्लायो। सासे गोजौआव दैदेनगिरि जानाय लोगो लोगो बैफोरखौ नोजोर होनांगौ। आं बबाव मा खामानि हरदों, बे खामानिया बेसेबां जादों, जायाखै, बेसेबां, बेफोरनिबो फिडबेक लाफिननो रोंनांगौ। अब्लानियासो मा रायजो राजाया मोजां मोनो, सोर मा मावदों आंनि मानसिया। बैफोरबायदि मानसिनि थाखायनो सोरबा दैदेनगिरि लिडारफोरा जेननो गोनां जायो। बेफोरबायदि मानसि जोङो 17 बोसोराव रां रुफा जाख'जोबनानै बेफोरबायदि खामानि मावनायबो जों नुनो मोनदों। बेबाराव जोंनि 25 नाम्बार बागानपारायाव जों जोनोम जानानै देरनानै भट होनो मोननायनिफ्राय 15 बोसोर BPF, 5 बोसोर UPPL आरो दा बिथां रेखारानि दास बर'। आसरित रेकर्ड। बेफोर मानो जादों? बेफोरो मानि थाखाय जादों? जों बर'जों बर'नि थाखायनो जादों। आं बारा बुंला, बुङोब्ला मा गाज्रि मोनगोन। नाथाय
नायदो माबायदि जादों। आंनि आइनि दुइसिन जागोन, नुनायाव समान समान नुफ्रामो। फट' भिडिअ जों उन्दैनिफ्रायनो रेखारानि दास बर' होनना खोनानाय मानसिया लाक्कि बेबाराव देरहाफिनदो। जों बुजि मोनखादों गोजौनि अंकआ मा, काहानिया मा। जेब्ला BPF नि केन्डिडेट होयो अब्लानो बुजि मोनखादों, आं बुंला। आं बेनि बागै बुंथ'ला। दा जियानो जा, जोंनि बर' समाजखौ फोसाबनो नाजानानै, जौगाहोनो नाजानानै बिथां प्रमद बर' सारा एबसुनि दैदेनगिरि जानानै मेंनाय गैयै थै-थां जुजिदों। न' बड'लेण्ड न' रेस्ट, आसाम डिभाइड 50-50। बै समाव ओरैबायदि बर' हारिनि गेजेराव गिथावनामोन, गिख्रंथावमोन, जों बर'जों बर'नि गेजेरावबो। थेवब्लाबो बिथाङा ओरैबायदि जुजिदों, BTC मोनखांनायनि उनाव मेंनाय गैयै खामानि मावदोंमोन। हैरान जालांदोंमोन दिल्लीयाव इन्डियानि मानसिफोरा बड'लेण्ड बिनायखौ, बड'लेण्ड सोमावसारनायखौ नुनानै। नाथाय आङो दहाय सिगाङावनो बुंदो, जेब्ला BTR एग्रिमेन्ट जाबाय, एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव बिथाङा इलेक्सन दारायनानै CM जाबाय। CM जानाय लोगो लोगो आङो आंनि गासै मानसिफोरनि सिगाङावबो बुङोमोन, बेबाराव बड'लेण्डबो गैला, NDBबो गैला, आरो बर' हारिनि बड'लेण्ड सोमावसारग्रा बिथांखौबो मोनसे समाव हारसिं खालामगोन। मानो? मानो? बुजि मोनदों? मानि थाखाय बिथांखौबो हारसिं खालामगोन? दिनै आं जाय बाथ्राखौ बुंदोंमोन, आङो 5 इयार्सआव नुनो मोनबाय। आंजों थाफानाय गथ'फोरा मा सानगोन दा आं मिथिया, बाट आं रोखा रोखा बुङो, बेयो मोनसे स्क्रिप्टसो। बर' हारिनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय ओंखारनाय सासे मानसिखौ माबायदि फोजोबस्रांनांगौ, आरो बर' हारिनि थाखाय बेकग्राउन्डआव थानायफोरखौ माबायदि फोजोबस्रांनांगौ, बेयो मोनसे जाय बिथां प्रमद बर'खौ CM खालामनाय लोगो लोगो बिथाङा मा बाथ्रा बुंनो हाबावगोन बर' हारिनि बागै? बिथाङा बुंनो हानाय खुनु माबा गैखाला बड'लेण्डनि सोमोन्दै। बे मोनसे स्क्रिप्ट खासोमोन। नाथाय बेखौ जोङो दिनै फैयै फैयै 5 बोसोरावनो बिथांनि सरकारा हारसिं भट दारायनायखौ जों नुनो मोनदों। अब्ला जों मिथिखागौ हारसिं भट दारायोब्ला बिथाङा मा हालोद जागोन, मा जाथावना हारसिं भट दारायोब्ला। आरो बिनि गेजेराव बिथाङाथ' गोजौ लेभेलजों गिदिङो, गोजौ लेभेलजों बाथ्रा बुङो, नाथाय सिं लेभेलाव मानसिफ्रा माबायदि जादों, आरो गावनि साखाथियाव थानाय आरो गावगाय जाय मानसिफोरखौ बोजबनांगौमोन, फार्स्टआवनो NDFB, बेबो आलादा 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 आलादा। अब्ला बिथाङा हारसिं इलेक्सन गेलेनो नागिरनायाव मा रिजाल्ट फैगोन बेखौ रोखा रोखा नुहुरखानायमोन। बिथांखौ हारसिं खालामनाय बा बर' हारिनि जौगानायखौ बोख्लायनो थाखाय मोनसे स्क्रिप्टसो खामोन। आङो रोखा रोखा बुंबाय थायोमोन गथ'फोरनि सिगाङाव। नाथाय बर' हारिनि बेफोरबायदि जों बर'जों बर' सोंखारिनायनि थाखायनो बाथ्राफोरखौ बुंनो गोसो गैया जालाङो। नाथाय जों फिउचारखौ नायनानै, बर' हारिनि जाथि हिसाबै नायनानै आङो सानो आरो जों बेफोरबायदिब्ला मा जागोन, जों माबायदि जानांगौ बर' हारिया। सनमान मोननो थाखायब्ला जों बर' हारिया माबायदि जानांगौ, गावजों गाव बिदा फंबाय बायदि, बिफा फिसाफोर बायदि जोङो मान सनमान होलायनो रोंनांगोन। उन्दै गेदेर, उन्दैया गिदिरखौ, गिदिरा उन्दैखौ, अब्लासो जोंखौ गुबुना आसि देखायनो हानाय नङा। आं बेफोर बाथ्राखौ साननासो भिडिअ लाबोयो, नङाब्ला गोनांथि गैया आंहा भिडिअ लाबोनो गोनां। गाज्रि मोनजानो गोनां जेबो गोनांथि गैया। अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।